Hey guys, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। दिनै जोंनि थाखाय बिराद स्पेशल डे आरो ना मानि थाखाय बुङोबा दिनैहाय जोंहा मोननै खामानि दङ मोनसेयानो जाहैबाय दिनै गणपति बाप्पानि फुजा जोङो गणेश फुजाखौथ' होखांबाय दानिया जोंनाव फैगोन सासे आलासि आरो फार्स्ट टाइम लोगो मोनगोन नोंथांमोना सिनायखायो जानो हागौ हो बेखौ दाथ' जों नाम खिन्थाला सरप्राइज नोंथांमोना जोंनि जुदि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो ओमफ्राय मिथिलांखागोन आरो ना सोर ना मा बुङो उनाव नुलांगोन लोगोसे जोंहा माने बेजों फार्स्ट टाइम लोगो मोननायनि रिजनबो दं आरो ना फार्स्ट मिटि रिजनबो दङ दा बेखौ उनाव लासैनो मिथिलांगोन ओमफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो गणेश फुजानि थाखाय माने मा होनोमोनलाय बेखौ मोजां हामलायनाय बावहरनाय थाबाय जाहाथे नोंथांमोननि न'खरनि बयबो मोजाङै मोजां थाथों गासिबो साननायफ्रा जाफुंथों नोंथांमोननि बयबो आइ बाबा होन गासिबो न'खरनि गिदिर गोलाव आरो नोंथांमोनहा बयबो जोंनि जे बड' सिस्टार फेमिलिनि गासिबो सुबुंफोरानो जाहाथे देहा गासिबो माने मोजाङैनो थाथों औ बिदि कर'ना बोथोराव जेबो दाजाथों बिनि थाखाय मोनसे विश खालामहरनाय जाबाय नोंथांमोननिसिम आरो जोंबो मोजाङै दं आरो जोंखौ आगोलावनो निमाहा होबानो जाबाय आरो ना मानोना जोङो आरो भिडिअखौथ' दिनैसो खालामगोन नालाय थ' दिनै जोङो भिडिअखौ आपल'डबो खालामाबो जानो हागौ मानोना एडिटिंआव मायाव बिराद भइस एखमबा डाबिंबो होनांगौ जायो बेखायनो एसे साननैसो बा सानथाम उनाव होगोन आरो जोङो आरो भिडिअ लाबोनाया बिराद लेट जागासिनो दङ मानोना खामानिबो थायो माखासे आरो नै गेजेरावनो एगजाम जों आगोलावबो खोन्थाखाबायमोन दासो एसे जोबस्रांदों कलेजनि बिदिनो माखासे खामानि थायो आरो दा बेफोरनि थाखाय माने बहुत माने हेडेकबो जानानै दङ ओंखायनो भिडिअखौ थाब होनो हायाखै बेनि थाखाय निमाहा होगोन होननानै नोंथांमोनखौ आसा खालामनाय थाबाय दा मा होनबावनो बांद्राय पिक रायलायद्रायबाय दा जोंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा नोंथांमोना नायलांबाय थादो थ'दो सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची नुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव जोंना दा आलासिया फैगासिनो दङ ओमफ्राय फार्स्ट टाइम फैनाय ना एसे लामाखौ माबादों आरो ओंखायनो गेटसिम थाहैनोसै जोङो एसे आवगायना थाहैखानोसै जोंना बिथाङा बरायनो थांगासिनो नै जों दाबो still waiting fैलाय इतर bintang One eternity later. दहाय जोङो होनदोंमोन ना जोंनाव सासे आलासि फैनो नागिरदों होननाया दा नै बेनो आलासिया नोंसोर बयबो सिनायगोन जानो हागौ आंबो सिनायला जायखिजाया बे आगैयानो जाबाय फ्रेशमिता बसुमतारी आगैनाबो इउटुब चेनेल दं ओमफ्राय नोंथांमोनहा मोजां मोनोबा बिथांनि चेनेलखौ इन्ट्रेस्ट मोनोबा साबसक्राइब बानायनानै होबानो जाबाय इउटुबनि नामा फ्रेशमिता बसुमतारियानो ना फ्रेशमिता बसुमतारियानो दा जोङो खामानिया जाबाय जोंना डान्स प्रेक्टिस खालामनायमोन ओरैनो जोङो आब' आंजों माने पारफरमेन्स खालामनो नागिरदोंमोन नालाय 15आव जायखिया आदा फकासा होदोंमोन इउटुबनि फिसा मिटिं दं होननानै दा जागोन बायदि आरो ओमफ्राय दा बेनि थाखायनो जोङो माने आब' आंजों माने मोसानो नागिरदों आरोना बेनि थाखायनो आङो माने फैनाय जादों ओमफ्राय जोंनाव फार्स्ट टाइम फैदों दा बेनोसै ओमफ्राय जुदि नोंथांमोना इन्ट्रेस्टेडबा जोंनि ब्लगखौ नायलांदो माने एथ'बां होला आरोना जास्ट ओरैनो फिसा ओंखायनोहाय सरप्राइज दा नायलांदो नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा
गेस रायलायबाय आं इनभिजिबल जाबाय इनभिजिबल ओमफ्राय नायबाय बिथाङा इनभिजिबल बिथां नै बियो इनभिजिबल सोलोंगासिनो जाहैदों दासो फैदों बे माने बेखौ सानसे देखायनाय जायासै नोंथांमोननो बारा माने होमबा बेयो टाउनाव थांदोंमोन एसे खामानि दंमोन आरो फिसानो माबाफोर बुंदो जों नोगोर मेंबाय जोंनो एसेबो जाग्राफोरबो लाबोआ बेयो आं केकल' लाबोदों अर्डार खालामनानै बिराद आयौ नोंबो जायो